বিশেষ করে চিনি মিডিয়া রাউনো বেলাখানে হামবাই মারো তাই ফুंगाहाम তিনি जों अरव हासुनिया पारा चम्पकनगर बिसिक्लायो म यांखाई काशीदास यांखा बलराम ठाकुर जतन साइमानो चिनी ताकुक अजय बोसोर तारिख सिंखाव थैमानि ताई दुदिनि परे खाना 24 तारिख हा संसार याकरै थैजालांखा दिनै खरकसासुक दिनै बोसा रियेल ओमफ्राय दिनै आमाबो 3 बছर आगेनो थैया ओमफ्राय बताबो सम्पूर्ण साइसुं हाय साइसुं हंगाय जुगो दिनै नाना दङबो दिनै बोसला संबाय दङै माने बो जेहेतु आलादा दङबा ओंखाय जोंबो खोनावै नंनि बिसिंथिनो जों खरमांखा बेलाखेनो नंनो हामबाय मारो नंनि मिडियानि जे आसल जे मिडियानि साबुंर टांखा जोंनि गोबांमा अमा हायखाय आपद बिपद खालायजाक जोंनि दफानि बिसिङावबो दङ आबुनि बिसिङाव दिनै जों आरियानो मानफैखाया दा बिनि बाबानि जे 13 दिन बुसखांनि शुक्रबाराव नाय बुसबाराव नाय गा आबनो चबालायनायनि बागै जों फैलायगा चिनि अर एक्स इएम चिनि अक्रा चन्द्र रुपिनि चिनि बरंगनां एमडीसी बगुसकां फाइथांगा चिनि एमएलए बाय चिनि गणेश बाबू और दङ चिनि सुक्राम बाबू बोतो एलाकानि नो ताई चिनि एडीसी नि वेस्ट जोननि चिनि जॉइंट चेयरमैन बिशुराय ताई चिनि अर वाइस चेयरमैन सं दङयो नेत्री चिनि नखना चिनि काजल देव बर्मा ताई अकामिनि बर गावमा हायखायै जों दिनै गोबां मासुबाय मे एफानो जों जामान जामानि जों तुनि फैया ताई एरिजि हापां चिनि याफाव दङबा ताबुक आपातत बो हस्टेल न तंग्रानाय जे प्राइवेट हस्टेल तंगने परीक्षा जरा कताला थाका हतो बो खामा एफां मानो बो 13 दिन रपाय ताई 2 दिन दंखाय न बनो जों नाफायनानि सेस्ता खायनाय tlangै तनि खांखाय आपातत आरो जे हस्टेल तंगनि हस्टेलनि फीस आबो जों नरिनाय आबोनि परे हंखाय रेजाल्ट माने परे हंखाय जों चिनि एडीसी नि जे सरकारनि जे हस्टेल आरो बनो जों पार्मानेन्टलि तनिनाय आजागाताय कोनो बिनि रिसुमनि बागै बय खातानि बागै ताई नुखुंगाव बिनाना बा बिंकाका संनोबो सुसुबाय मानजानाय बा बंनि बोसराय खनाय दं जाबा गाय जों जा दायित्व जों एडीसी नो जों हानाय बो आपातत आरो न काहामका बपरि दंनाय जेरै खूब स्मार्ट बो खेलाबो खूब काहाम न थिनांगो जुदि आरो तंगै काहामताय जों सुजुगमा खांखाय अमाके तो त्रिपुरानि स्पोर्ट्स स्कूल दङ खेला दुलानि एवं अमाहायके जत तारातारि बतेबो आइडिया खायमानाय जात आमतिराव नायथुकै जों बनो काहामकै जों बनो परिनाय एवं नाखांकै जों नवोदय हाई स्कूल जेततायबो काहाम आरो परीक्षा रिनानि बागै खालिबालि जों सायथलायनाय हामबाय।